Usually, इसे विषय गथिया फैगौ 22 सेप्तेम्बराव जानोसै एस ए बिपिएफ हानजा रायजो राजानि अनसायनाया माबादि आरो दा नैबे नोंथांमोना माबादि थियारि जानानै दङ बे बिषयनि थाखाय जोंनि गसाइगाव जिल्ला हिसाबै मोनबा जोंहा बिटिसि समष्टि दङ गुमा समष्टि सराइबिल समष्टि जन्डुवार समष्टि श्रीरामपुर समष्टि आरो कुसुगाव समष्टि दिनैसिम जेनाखि बिसायख'थिनि बाताबरन बियो जोंनि दल आरो जोङो सानफ्रामबो गामि गामि जोङो गिदिङो बे गिदिंनायाव जों नुबाय आरो जोंनि आफादगिरि बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिनि मोनफ्रोमबो समष्टियाव खेबफायै जेनाखि हेलिकप्टारजों फैनानै प्रग्राम लादों बे प्रग्रामफ्राव जेरैबादि सुबुंनि होंगो दोंगो दैबाना बादि लोमसाव फैनाय जेरावबो बेखौ नुनानै जोङो जोंनि गसाइगाव समष्टिनि सिङाव थानाय मोनबा समष्टियावबो बिपिएफनि सायख'जानाय बिजाथियानो गोबां भटनि बेबदानाव देरहासार जागोनखौ जोङो दिनैसिम साननै भटआ 22 तारिखआव जागोन दिनै 20 तारिखआव जोङो रोखायै जोङो बुंनो हायो आरो गुबुन दलनि बहाय जोङो जोंजों नांगाल सावगारिनि बिगोमा दल बिपिएफजों बादायलायनो हाथावथाव जोंनि बे मोनबा समष्टियाव इउपिपिएलनि बिजाथिफ्रा आरो राष्ट्रीय दल भारतीय जनता पार्टी बीजेपी कांग्रेस आरो गुबुन गुबुन दलफ्रा जोंजों दासिम इलेक्शनाव फेर मारिनो हायाखै बिथांमोनहा दा जोंनि नुनायाव दाब दाब प्राइमारि आरो गामिफ्राव मेल मिटिं खालामनायखौ जों नुवाखै जोङो आन्दाज लादों आरो जोङो नुनो मोनदों बिथांमोनहा मोना थाखा थफ्ला लानानै बिपिएफनि बबावबा मिटिं जादोंब्ला लामा दथायाव थाखा थफ्ला लानानै बे मेलाव थांग्रा मानसिफोरखौ थाखा होनानै बेंथना लाखिनाय मोनायाव गामि गामि हाबनानै बबावबा बेदर जाहोग्लुंनानै थाखा रानैग्लुंनाय बेबादि एखे इउपिपिएल आरो बिजेपिआ राहा लामा लादों बावहाय जेसेबां आसामनि केबिनेट मन्त्रि अशोक सिंघाल आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा बे मोनबा समष्टियावबो बिथाङा भिजिट खालामफैबाय किन्तु बिजेपिनि जेनाखि सुबुं सानखो सासे आसामनि चिफ मिनिस्टार फैनायाव जेरैबादि जानांगौमोन बेबादि जानायखौ जों नुवाखै आरो बिथाङाबो बेखौ आन्दाज लालांदों निश्चय बिजेपिनि जेनाखि दानि आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त शर्माया जोंना मामाया आइडिया लालांदों जे बेवहाय गसाइगाव बा क'क्राझार जिल्लाखौनो बुंबाय आङो बिजेपि हिसाबै देरहाथावथाव खुनु समष्टि गैया आनखि बेयो हेमन्तखौ थगायनानै जे समष्टियाव हेमन्त फैदों बावहाय सुबुं सानखोखौ गोबां खालामनो जुनै जेरै समष्टियाव भट गैया गुबुन गुबुन समष्टिनि मानसिफोरखौ बोनानै बे मानसियानो बैयाव बे मानसियानो बाव बेबादि मोनसे मानसि बुथुमनाय
बे माबाफोरखौ आइडियाखौ बिथाङा मोनलांदों ओंखायनो जोंनि BPF नि बिजाथिजों एबार 5थि BTC इलेक्सनाव जोंनि गसाइगावनिफ्राय जोङो मोनथामाथ' परिष्कार जों गोदोनिफ्राय हरबाय थानो हादों थांनाय 4थियावल' जोङो मोनथाम बहायबो जों हादों माखासे जोंहा एबार मोनबायावबो मानोना जिहेतु जोंहा श्रीरामपुरा नन ST रिजार्भ बिनिफ्राय जों देरहाबोनो हायाखैमोन एबार नन ST रिजार्भ जोंना मुक्लेश्वर रहमान बेवहाय जोंना BPF नि बिजाथि दङ बेवहायबो जोङो देरहागोना रोखा होननानै जों साननानै लायो आरो फैगौ जेनाखि सरकार BTC नि सरकार हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव जे सरकार जागोन बेवहाय जोंनि गसाइगावनि जिल्लानिफ्राय मोनबाबो बिजाथिखौ सायख'नानै जोङो बिथांनि गोहोखौ गोरा खालामनो हागोन होननानै जों सानो